Hello लोगोफोर दिनै भिडिअआव मोनसे भिडिअ लाबोनो सानदों भिडिअआ जाबाय कार्तिक गासा सावनाय कार्तिक गासा बयबो सावो दिनै कार्तिकनि 1 तारिख दिनै बयबो कार्तिक गासा सावो दा नोंथांमोना दुब्लि गेजेराव फैदों आङो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं दुब्लि गेजेराव फैना दंफैयो दा दुब्लि गेजेराव फैनायाव नोंथांमोना कार्तिक गासा सावनायखौ नायलांबानो जाबाय कार्तिक गासा सोर सावदों एबा दुब्लि गेजेराव माबायदि सावदों जोङो रिथियाव बेसेबां समायगोन दिनै कार्तिकनि 1 तारिखआव लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नाय लोगोफोर दुब्लि गेजेर थांगासिनो दुब्लि गेजेर थांगासिनो नोंथांमोना नायलांदो दा कार्तिकआव सावनाय माबायदि रिथियाव जागोन दुब्लि गेजेरावबो खावसे मैया सावदोंना जोबनाय समाव मैया सावदों खावसे ओमफ्राय दिनै खावसे सावगोन दिनै 1 तारिख कार्तिकनि दा नोंथांमोना नुलांगोन खावसे सावनाय खावसे मैया सावखादों नालाय दिनै खावसे नुलांगोन नायलांदो लोगोफोर रिथियाव जोबखांबायबो माबायदि आरो सावजोब्बाय नै दा मोनाबासो समायगोन लोगोफोर रिथियावनो जोंजेनबाय आं साइकेलजों रिथियावनो आरो दंबावो दा मोनाबा समायना नुबावगोन लोगोफोर गासिबो आंबो सावहैनो थांगासिनो नायब्ला नै लोगोफोर सावजेनबायबो आंबो सावनो थांगासिनो लोगोफोर न'नि दुब्लि मोनफैबाय नै आं दा आलाबाथि सावनो ओंखारलांगासिनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि आलाबाथि सावनायखौ लोगोफोर आं कार्तिक गासाखौ सावखांबाय नै दा न'आव थांफिनसिगोन गासिबो नै कार्तिक गासाखौ आं सावखांबाय जेवारिखौ माइयाव दा आं न'आव थांफिननो राहा लाबाय माने लामायावबो आं नुलांनाय नंला माने न'आव सावहैनांगौ नालाय बाथि दा बेनि थाखायनो आं देखायनो हानाय नंला माने मोनाबिलिबासो जोंथि मानसि नुयोमोन नालाय गोदो आगोलहाय समाव दा नुगोन नुवा आंखौ मिथिला आं दा न'आव थांनाय जासिगोन जा हायो आं बेखौ खेबलांनानै लांसिगोन आं दुब्लि बारिनिखौ लोगोफोर नोंथांमोना नायलांदो जों दुब्लियाव माबायदि माइ जादों सावलांबाय इसोरनि अननायाव माइया बोसोर मोजां जाथोंसै होननानै आं आर'ज गाबो इसोरखौ रिथियाव नुजोबखांबाय नै लोगोफोर गासिबो मोनाबाय माने आं हास्लाबनाय नंला आं न'आव थांनो नागिरदों नालाय रिथियाव